सरकारा जितु डिसिसन लादो बहुत मोजां लाखौनो लादो आरो बिदि खालामबासो कमिबो लांगोन नङाबा बारानि सायाव बारा जालांबाय थादो बुबाबो मानिया आन्थु खारायबाबो मानिया खोमा खेबबाबो मानिया बिगुर बिसिबाबो मानिया जाहैदो दा ओंखायनो मा खालामदों जेलाव थिनहरनायानो सबनिख्रुइ मोजां होननानै जोंनिफ्रायबो मोजां मोननानै बेखिनिखौ नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय गोजोन्थों। नैबे बालाजी मन्दिराव माखासे गेदेरमा XNDB-नि गुवाहाटियाव थानाय सारमोन दं आरो लोगोसे प्रान्जल फंबाय दं एसे आं सोंनि साननैसोनि गेजेराव बैसो जायै जायफोर हिन्जावसा हौवासा सोरबाफोर जुदि आसाम सरकारनि माखासे आयेनखौ मानियाबा जेल जानो थांगासिनो दं बिनि सायाव फंनैसो मा बुङो प्रान्जल फंबाया मा बुङो आरो XNDB-नि सानैसो दैदेनगिरि सारमोना मा बुङो एसे आं सोंनि बालाजी मन्दिराव नै प्रान्जल नार्जारिखौ लोगो मोनलायबाय दा जोबोद मोजां प्रान्जलावथ' सासे सेंग्रासो नालाय हाबा जाथ'वाखै ओमफ्राय 1 थारिखनिफ्राय जायफोरा उन्दै बैसोआव हाबा जादों बा उन्दै बैसोनि हिन्जावफोरखौ जुलि लादों जेरै 18 बोसोरनि सिंनिफोरखौ जायफोरा जुलि लादों दा जेनेबा सेंग्राया हमनानै ला 25 बोसोर आरो सिख्लाया हमनानै ला 17 बोसोर बा 15 बोसोर बिदिखौ जुदि जुलि लादोंबाथाय हमजाजोबसिगोन दा बेनिखायनो सांग्राङै थानाया मोजां नैबे सेप्तेम्बर दाननिफ्रायनो जोंहा हमसिगोन होननानै जोंहा आसाम सरकारा फोसावखाबाय दा बेनिखायनो जायफोरा बिदि जुलि लानानै दङ बिसोर सांग्रां जानांगौ आरो बेबायदि जुदि जुलि लानो सानदोंबाथाय बेखौ नोंथांमोना एसे नोजोर होबानो जाबाय जुदि हमजानो गिदोंब्ला आरो जुदि हमजानो गियाखैबा दालि ओंख्रि जानो गोसो दंब्ला जुलि लाबानो जाबाय बे नोंथांमोननि गोसोसै आंथ' बेनि सायाव दा जेबो बुंनो रोङा दा बिदिनो गोबां मानसिफोरा हमजानो हागौ एबार बांसिन हमजागोन थांनाय दाननै दानथाम सिगांसो बान्दोंमोन मोनसे बेबायदि आयेनखौ बान्दोंमोन बे आयेनावबो गोबां मानसिफोरा हमजादों आरो जायफोरा हमजादों बिसोरनि बिफाफोरखौ माने हमदोंमोन दा फिसाज्लाया बेंगालराव खामानि मावनो दंहैयो नाथाय बिफाया दङ बेबायदि मानसिखौ हमदोंमोन दा बिसोरो जेलाव दं ना गबोबाय बेखौ आं मिथिथ'वा जायखिजाया गोबां मानसिफोरा हमजादोंमोन आरो दाबो हमजानो लागा गोबां दङ आं दा बेखौनो बुंनो सानो जायफोरा जुलि लानानै दं बेबायदि उन्दै बैसोनि बिथांमोना सांग्रां जा आरो पुलिसफोरखौ नुबाथाय खारखाबानो जाबाय आरो जुदि हमजानो गोसो दंबाथाय खारनाङाबो आरो ओरैनोबाबो हमखागोन नामा लिस्टआव फैदोंबाथाय बे खारबाबो गखाया सानसेयाव हमजाखागोन ओरैनो बायसान्सआव हमोबा ओरैनो बेसे गोबाव थानो गोनां जागोन जेलाव बिनियाथ' एबार डेन्जार गोख्रों होनदों थांनाय मासावथ' 3 मासनिफ्राय बिदि फोसावदोंमोन एबारथ' बोसोरनै बोसोरथामखौ आङो थानांगोन बायदि मोनदों लोगोसे जुरिमानाबो नांगोन बायदि मोनदों आङो एबारना बांसिन गोख्रों आयेन खालामनो नागिरदों जोंना आसाम सरकारा आरो आयेनखौ गोख्रोंसिन खालामबाय बेनिखौ बे आयेना दंखायो नाथाय जोंनि बे आसामाव बेखौ लागु खालामाखैमोन नाथाय बे बोसोरनिफ्राय लागु खालामबाय आरो बे लागु खालामनायाव गोबां मानसिफ्रा हमजागोन जायफोर जुदि बायसान्सआव सोरबा फरायसाफ्रा लाफ्लाङोबा बैसो जायैयाव फरायसाफ्रा मा जेलाव थानानै फरायनो मोनगोन औ जुदि फरायनाय मानसिबा बेखौथ' जेलाव थानानै फरायखानांगोन जेरै दायनिगिरिफ्राबो फरायनो गोसोबा जेल सिङावनो फरायनो मोनो थिग बेबायदिनो जुदि आरो जुलि जाखानायाथ' बोरै फरायबावगोन बिसोरथ' हाजिरासो मावना जागासिनो दं सानदों आङो दा बिदि जुलि जाखानाय जुदि बिमा बिफाया माहाजोन नङाबाथाय जायफोरा उन्दै बैसोआव जुलि जादों बिसोरनि बिमा बिफाया माहाजोन नङाबाथाय बिसोर दा हाजिरा मावनासो जागासिनो दङ आं बेखौ सानो आरो जायफोरा माहाजोननि फिसाज्लाफोर बिथांमोना जुदि जुलि जानानै फरायदोंबाथाय बिसोरो फरायनो थाखाय सुबिदा मोनगोन गोरिबनियाबो सुबिदा मोनगोन माहाजोननियाबो सुबिदा मोनगोन आरो दहाय एसे सिगाङाव बैसो जायै हिन्जावसाफोर बर' गुवाहाटियाव थानाय XNDB-फोरनि खाथियाव फैदोंमोन दा बेखौ मा फोरमायो जोंनि बर' समाजाव बेबायदिया गोजाम नङा गोदानबो नङा माने बिदिया बांगासिनो दङ दाखालिबो जोंहा नैबे तामिलनाडुनिफ्राय सासे थिगिया जुलि हमनानै हरबाय बा फैनानैखौ दा न'आव हरबाय जायबा 11 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ 25-30 बोसोरनि सेंग्राया लाबोदोंमोन बा लाना खारदोंमोन दा बेखौ गाव गावनि न'आव हरबाय आरो दा बिसोरनियाव लिरनाय जाबाय रायजोफोरनि गेजेराव मिथिं जाबाय दा बिसोरो गाव गावनि न'आव दं आरो दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो जायफोरा बिदि उन्दै बैसोआव गोसो थोलायलाय नाथाय जुलिसिम फैथ'नाङा दहाय एसे सिगाङावनो फैदोंमोन गुवाहाटियाव माने XNDB-फोरखौ हमना हरनो थाखाय बैसो जायो बिनि सायाव फंनैसो बुंगोन नामा बिसोरखौथ' हमना हरखानांगोन नोंथांमोनाबो हमना हरखानांगोन नोंथांमोनासो दा जोंना गुवाहाटि नोगोरमायाव जोंहा XNDB आदामोनानो हमगासिनो दङ थांनाय दाननिफ्रायनो बे दानाव सोलिगासिनो दङ गोबां हमबाय माखासेखौ ससियेल मिडियायाव लाबोयो माखासेखौ ससियेल मिडियायाव लाबोआ दा स्पस्ट नै खोनाखाबाय प्रान्जलाबो गाव बैसो जायाखैमोन नालाय सिगां बेनि थाखाय हाबा जानो हायाखै दा हाबा जानो हानाय जाबायना नोंहा औ जाबाय बारबावबायसो